आंना गुगल पेबो पेटिएमबो जेबो जाला आरोना मिथिया मानि थाखाय। गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर दायो माने देलायखांनानै रेडि आरोना दख'ना सख'ना गानखांनानै दायो माने स्कुलाव थांनो नागिरलायबाय जोङो। ओमफ्राय न'खौबो थाला मारिजोब्बाय। जाथ'बाय थादो होनबा लोगोफोर जोंजों लोगोसे। ओमफ्राय माने बिदानाबो दिनै खामानि दङ, माने मर्निंआवनो दिनै खामानि दं आरोना कर्टआवहाय। बिनि थाखायनो स' लोगोफोर थ'बाय थादो बिदिब्ला जोंजों लोगोसे। ओमफ्राय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदो लोगोफोर, नङाबा मिन्थिनाय नङाना दे आं मा देखायो मा देखायो। ओमफ्राय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानबा अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। थ'बाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे। सान्दुङा देन्जार गोसाखा दिनै फुरा माने सान्दुं दुंदों आरोना लोगोफोर। नै थांनोसै नै हाब्रुआ र' दागासो बिदिनो थांगासै आं बानोसै नालाय हाब्रु जाजोब्बाय। नै नैबेयाव आंहा मैया फद्दा खांग्रांसैमोन लिमोननानै गोलैनोसैमोन मैया नालाय नै हाब्रुआ असान्थिखा गाज्रिसिनसो जासिनबाय नै रानसिननानै हाब्रुआ। हाया मादि ओंखारफैजोबखो खुनुरुखुम हाब्रुखौ बानानै बारहोबोबाय आरोना। दिनै उइकनेस डेना पिटि ड्रेससो। ओमफ्राय दिनै देहाखौ एकदम माने दुरबल मोनथारदों आरोना, बोरैबा बानो थांग्रोनोसै लोगोफोर टट' लाहैनोसै। सनालि होननाय स्कुला मोनफैबाय। 2 hours later. नाय दायो लोगोफोर थांफिनगासिनो दङ न'आवहाय। बिराद सान्दुं गोसा गरमथार। ओमफ्राय देहाखौ बोरैबा मोनदों आरोना, दुरबल लोमजानानै। नायसै थांग्रोनोसै होनबा लोगोफोर, दा लोगो मोनफिनगोन र' बिबारा जा मोजां बारदों। गेट फुल मा फुलानो बरिया ओंखारदों। बरिया मोजां ओंखारदोंमोन। न'आव सफैफिनबाय लोगोफोर। ओमफ्राय लाइनबो गैया, ओरैबायदि गरम ना बुंनांला आरोना। ड्रेस गानस्लायनोसै, ओंखाम संनोसै मोनबाय। गय फिथाइखौ नायदोंस'ना देर स' ड्रेस गानस्लायनानै लाग्रोसै लोगोफोर, दा लोगो मोनफिनगोन र'। ओरैबायदि सान्दुं गोसा ना बुंनांला। नै दखानाव पापर लायनि आङो, खामानि मावगासिनो मिस्थ्रिफ्रा। आयु सान्दुङा थैखागोनसो, दैफ्राबो राननो रोंला। थांफै नोंलाय चक्लेट जासिला। काकी डिम दे तो और पापड़ दे। बिसोरो बिदिनो आरोना लोगोफोर, माने खामानि मावोना बिसोरबो, हासबेन्डफ्रा न'आव थाया खामानि मावजोबो। ओमफ्राय खामानि दामानि मावनानै गाबज्रिबाबो थाब फैया आरोना। डिम 2टा दे और पापड़ 10 টাকা दे। 10 টাকা दे। এই যে 75 पापर लाबोबाय, दाउदैबो लाबोफाबाय। आं दैनो एरग्लिलाबायनानै होनोसै, नायनायथ' जाया। ओमफ्राय आंबो जाद्लाबायनो बायो। बोरायाबो एखमबा जायो एखमबा जाया, जिखुनु जाथोगोन आरोना बेनो। गाव जाबा जाबायसै, जायाबा जायासै। सलायबो गैलामोन, आं सलायबो लानानै फैखाबाय। संहैग्रोसै लोगोफोर जल्दि जल्दिनो। आलु भाजा एवबाय नै, जेबो गैया। गरमाव सामफ्रामबो ना बेदर जाबाय थाजाया ना लोगोफोर। दालि जहल, आलु भाजा, पापर भाजा, ना गोरान बाथोन बेनो आरोना। गरमावलाय आरो माथो संबाय थानो ना, बिराद गरम। ओमफ्राय आंना मेगनफ्रानो मानोबा मिन्थिया बेफोर बुनाय ओमफ्राय दुरबल मोनदों आरोना बिरादनो। ओमफ्राय सान्दुं गोसाजों गरमजोंसो मोनखो ना माखो मिन्थिला। जिबो सुनांगौ बिराद बुरजा। ओमफ्राय नानिनाबो जुथा एकदम माने हाब्रु सोरबा लोगोफोर गाग्लिनानै हरजोबनाय आरोना, जुथा गुफुरा दिनैना। सुनांसिगोन दा, सुनानै दोनजोबनोसै आरोना। संगोननोसै आं फोमोनग्रोसै, बिनि उनाव सुबाय थानोसै। दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर। ओरैबायदि गरम बुंनांला आरोना लोगोफोर। जाखांजोब्बाय दहायनो, थोरसि लथा सुखांबाय, बोरायाबो डिउटियाव थांबाय। ओमफ्राय नै आं जि जोमबो सुखांजोब्बाय आरोना दहायनो। ओमफ्राय अयथासार गरम ना लोगोफोर, बुंनांला मा होनबावनो आरोना। मा खालामनो मा मानो जाथारो बिदि गरमबाथाय। नायनोसै खामानियाथ' आंहा गयबो सैनांगौ दंमोन। गया
एसे माने मुसिनाय सिस्टेम जादोंमोन दाख्लै अखा हाबाय थाना आं खोन्थाखादोंमोन टाइमानो जाया टाइमानो जाया ओमफ्राय लाइनबो गैया आरोना ओरैबायदि गरम फांखा जानोबो माने मा होनबावनो आरोना लोगोफोर स' गय एसे माबानानै लानोसै सैनानै स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव नै लोगोफोर एफा गुफुर एफा मोजां गया नायदो माबायदि जाजोबखो नै गोसोम जाजोब्बाय आरो नै सान्दुङाव फोरानदोंना आं दहाय ओंखायनो आराम जाबाय बेखौनो सैना लानो आङो एसे ओरैबायदि गोसोम जाजोब्बाय गयनि अबस्था एफा मोजां गुफुरमोन आं नोंसिनो देखायखादोंमोन ना गया जोंना ओरैबायदि माने मादा गोनां एकदम माने गुफुर साइसथारनो ना ओरैबायदि मोजांमोन सेस बरबाद खालामजोब्बाय आरोना बे अखायानो बे 10-15 दिन अखा हादोंमोन ना बेजों जाजोब्बाय एफा मोजां गयानो नै उननाय खालामखादोंहाय अखाया माने खामानि गैयिनि खामानि बारायनानै होदों आरोना होनबावनो लोगोफोर लाइनाबो मा जादोंथाय गरमबाथाय बेबायदिनो जायो आरोना लाइन गैया आरोना लोगोफोर सोर उन्दुनाया फैबाय नोङो उन्दुनाया फैबाय न' सिङावसो उन्दुदोंमोन फैनानै बै न' सिङाव उन्दुनोसै बे न' मोनसे हाफैलायबाय थ्रोबनो जा मोजां उन्दुयो मानो ओंखारबोफिनलायखो मा लोगो दसे उन्दुनो थिनबाय आङो गैया बेबो उन्दुआ रेक्सआथ' दहाय जा मोजां उन्दुखांबाय आरोना रेक्सआ ओंखाम जाखांबाथाय एकदम मानसि बायदि उन्दुखाथारो आरोना जोंना रेक्सआ माने ओंखाम जाखांबाथाय डाइरेक्ट सखि सिङावसो उन्दुहैखायो मेसेज फैलायबाय मबाइलाबो मोनसेल' नालाय लोगोफोर मेसेज फैबाथाय फन फैबाथाय द्रुद गाबफैजोबो आरोना मालायफोरनि बायदि मोननै मोनथाम नङा नालाय माथो होनबावनो ओमफ्राय लाइन फैबाय एसे फांखा जानो सानदोंमोन आङो ओरैबायदि गरम जाला गोलोमफुजोब्बाय दिनै माने मोनाबाबो बेखौथ' आं बानायजोबनो हाखानाय नङा जाखिनि हायो जाखिनि हाया मावगोन आरोना ओमफ्राय देहाखौबो बारा मोजां मोनाखैना दिनै खर' सानाय मोनदों ओमफ्राय होनबाबो बेखौ लानानै जि सुबाय आङो दा सान्दुं गोनाङाव सुखायाबाबो उफाय गैया आरोना लोगोफोर माब्लादि अखा हागोन माब्लादि मा फैगोन खुनु गेरेन्टि गैयाना बोथोरानो बुंनो हाया बेनि थाखायनो सुना लाबाय जिखौबो नानि सेन्देल जुथा सुजोब्बाय जुथाया बिनिखौ गोसोमखौ सुनांगौमोन सुनो रोंबावासैसो आङो खालि गुफुरखौल' दहाय गानलांनायखौल' सुबाय गाबोनफोर सुना होनोसै आं गोसोमखौहाय माने सुनानै दोनखाजोब्बासो मोजां टेनसन फ्रि जायो आरोना स्कुल ड्रेसफोरखौबो आराम साफा सुनानै दोनखाजोबो ओमफ्राय माने सुनानै दोनाबा आं बबेबा समाव बावो गोसोआव थाबाय थायाना आरो अखा बोथोराव गाननानै माने गोलोमदै बासाखौनो दोनजाखाया आरोना गोलोमदै बे बासिया जे मोनामोना बेजोंनो मुसियो गस्लाफोरा गस्ला मोजांफोरखौथ' गानखोन्दानानै मालाबाबो दादोनखारनाय बायदि मुसिजोबो साफा जाफिनलायबाय आरोना सैख'नानै जा मोजां रानबाय नै ओमफ्राय सिखायाबो गोबौना मोजांहा सिखाया नै हेक्स' ब्लेडजों बानायनायसो खोमादां आरोना आं मिथिला बे सिखायानो बे गाबाय नै बावबो गाबाय मानो होनब्ला बेखौ सिगांनिफ्रायनो बैयाव जोंनाव गरसि माबादोंमोन ना मानलादोंमोन थाइजौ बिफाङावहाय बेनिफ्रायनो गरसि हाख्लाय बेखौ खानानै दोनबाय थाबायना ओमफ्राय अखा दै माने बिराद गोबाव जाबाय आरोना खानानै दोननाया मास मोनब्रैसो खानानै दोनथाबबाय थाबायना बेखौ दान्दायावनो बख'वासै बेजोंनो माबा हाननांगौ बेजों हानो थाइजौ हाननांगौ बेजों हानो ओमफ्राय दाख्लै गनायनिफ्राय सोआखै आं थाइजौ हानो थल्ल' गना होदों आरोना बे ओमफ्राय नैबे गाबाय बे रुइबायना जिनिसा दोनबाय थानाय जाबायना सान्दुं अखा मोनबाय थाबायना बेनि थाखायनो बिदि जाबाय आरोना बेयो बे सिखायालाय जा मोजां आरोना हानो ओरैबायदि गोबौ मा होनबावनो आं फायथा रायलायबाय थाला लोगोफोर ओमफ्राय बेखौबो दानो सैखांखानाय नङा दाहाय लोगो मोनफिनसै लोगोफोर खेबसेनो ने बेखौ सैना लागोन र' लाइन फैबा मोजां जागौमोन फांखा जानो हागौमोन गैया गरमाव बिदिनो थानांसिगोन
दसे उन्दुनाया उन्दुब्रेबाय आरोना नै अखा हानो नागिरबा खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय बास स्टेन्डआव थांनांगौखौनो आङो बावनानै थाबाय ओमफ्राय जल्दि थांनानै फैनोसै दानो फैगोन बाजारावबो थांनांगौमोन बाट आं थांला बोरायनाव बिहरबाय आं मैगंफोरखौ खालामा लानानै जोमैया माबायदि नुदों गोसोम जाजोबसै यावल' जारोम सान ओंखारनानै दङ गोलैगोन दाखार दालाय नै खोमसि गोजाजोबसै आरोना जोमैया अखा हासिगोन जल्दि थांनानै फैनि बास स्टेन्ड मोनफैबाय नै जों बे CSP आव फिसा खामानियाव थ' ओरै थाबायदो थ' A few moments later. बार बारदों खोलो खोलो गोसोम जोबनाय जोमैफ्रा दायो जोंना खामानि जोब्बाय थांफिनसै जों न'आव फैफिनबाय जोङो दायो आंना गुगोल पेबो पेटिएमबो जेबो जाला आरोना मिथिया मानि थाखाय माबा लिमिट देखायगासिनो दङ ओमफ्राय ओरैनोबाथ' सानसेयाव 1 लाखनि ट्रेन्सफार खालामनो हायो ओमफ्राय दाबा मानि थाखाय बिदि जादों मिथिला आरोना ओमफ्राय माने इउटुबाव नायबाय होमबाबो बानायनो हायाखै माने रावबो बानायनानै होनो हाया बेखायनो आं दा मबाइलजोंबो ट्रेन्सफार जाला जेबो जाला आरोना उपाय गैया ओमफ्राय CSP आवनो थांनांगौ जायो ओमफ्राय ATM थाबाथ' ATMजों बख'नो हायोमोन बाट ATMआबो जोंना बास स्टेन्डआ गैयाना बन्द'सो स' थांगारसै आरोना लोगोफोर न'आवहाय माबाया नुवाखै जोंना थाबायग्रा आयौ गोलैगोनलायसोनालै हाब्रुआव बरिया बे हाब्रुखौ देखायबाय थानांगौ बयबो नुजोबथों जाहाथे औ थौ थाबथाबाय जों न' सफैना जोंनो बेयाव सफैबाय एसे नेबानो बेसेबांनो 50 आयौ मासेबां दाम बारा जों जाखोथ'